Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा एग्जाम होनोब्ला नोंथांमोना गिबियाव सिलेबासखौ फलो खालामनांगोन आरो मिथिनांगोन अब्लासो एग्जामाव पास खालामनो हागोन। दा एग्जाम डेट ओंखारखाबायना ग्रेड 1 हिसाबै आरो एसआई हिसाबै एबीयूबी कमान्डो लेभेलावबो ओंखारबाय। दा बेयाव बेसेबां सिलेक्शन प्रसेस दङ माबायदि सिलेबास दङ जों बेखौ नायफिनजोबगोन ग्रेड 1 आरो लोगोसे एसआई खौ लानानै। दा बेखायनो भिडिअखौ जायफ्रा एग्जाम होनो गोनां दङ डिग्री फार्स्ट लेभेलनि स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो। दा फार्स्टआव जों नायगोन फरेस्ट डिपार्टमेन्ट ग्रेड 1 निखौहाय आरो काट अफ नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन आरो एडमिट नोंथांमोना 20 मार्चआव आरो एग्जामा 2 एप्रिलाव नोंथांमोना होनो मोनसिगोन अफलाइन हिसाबै। दा लोगोफोर बे जाबाय अफिशियेल नटिफिकेशन स' नोंथांमोना 264 भेकेन्सिस मोनदों ग्रेड 1 हिसाबै आरो काट अफआ हमना ला 29 30 31 बे समनि गेजेराव थानो हागौ। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि स्केल फीआ जोबोर बुरजा 6400 पर मान्थ ग्रेड फी मोनगोन। बेनिफ्राय सेलेरि जागायगोन 14000 निफ्राय 60500 सिम नोंथांमोना मोननो हागोन फरेस्टार ग्रेड 1 हिसाबै। दा कास्ट वाइज नायोब्ला नोंथांमोनाहाय एसटीपी आव 25 हौवाफोरा हिन्जावफ्रा 10 दङ स' बेखौ गासैखौबो लानानै 264 दङ अके। एन्ड बेनिफ्राय एग्जामा माबायदि जागोन स' एग्जामा 100 मार्क्सनि एग्जाम मोनसे हाबानो 1 नाम्बार मोनगोन आरो 100 कुइसन फैगोन आरो मोननै रं जायोबा नोंनिफ्राय 1 नाम्बार दाननाय जागोन स' बेखौ नोंथांमोना जाहाथे गोसोआव लायो। एन्ड बेनिफ्राय जों नायनोसै फैदो सिलेबासखौ अके। दा सिलेबासा माबायदि जागोन दा सिलेबास होनोब्ला स' नोंथांमोना लजिकेल रिजनिं फैगोन एप्टिट्युड फैगोन इंलिश कम्प्रिहेनसन फैगोन बेनिफ्राय मेथड्स रिलेटिं टु हिस्ट्री एन्ड कालचार अफ आसाम एन्ड इन्डिया फैगोन एन्ड जेनेरेल मेथामेटिक्स बेयाव दङ स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो सिलेबासखौहाय बेयाव मेथ्स दङ फरेस्टआ ग्रेड 1 आवहाय। स' बेनिफ्राय जिके दङ बेखौ नोंथांमोना जिकेखौबो मोजां जाहाथे नायो आरो कुइसन पेपारा क्लास 12 एबा एचएस पास लेभेलनि कुइसन बेयाव दाननाय जागोन बे फरेस्टआ ग्रेड 1 आवहाय। एन्ड बेनिफ्राय ओभारअल सिलेक्शन प्रसेस नायोबा बेयाव 150 मोनदों फिजिकेलाव 40 एन्ड बेनिफ्राय एग्जामावहाय 100 एनसीसी अरेल 55 दङ गासैबो लानानै 150 फाइनाल नोंथांमोना बेसिम मोननो हादों। स' बिदिब्ला जों दानिया नायनोसै फैदो कम्बाइन एग्जाम जागोन नालाय एसआई खौ लाफानानै दा एसआई बेनिफ्राय फरेस्टआ ग्रेड 1 लाफानानै कम्बाइन एग्जाम जागोन मोनसेल' एग्जाम जागोन आरो बेनिफ्राय गाव गावबागाव काट अफ थांनानै साख्रि मोननाय जागोन। दा एसआई लेभेलाव कमान्डोआव बेसेबां रोखोमनि एग्जाम जागोन जों सिलेबासखौ दानिया नायबावनोसै फैदो। दा लोगोफोर बेयावबो 100 मार्क्सनि एग्जाम 100 कुइसन 1/2 नेगेटिभ मार्किं दङ डेट मिन्स मोननै रं जायोबा 1 नाम्बार दानगोन आरो मोनसे हाबानो 1 नाम्बार मोनगोन। दा लजिकेल रिजनिं बेयावबो दङ एप्टिट्युड दङ इंलिश कम्प्रिहेनसन दङ एन्ड बेनिफ्राय हिस्टरी अफ कालचार एन्ड आसाम बेबायदि दङ एन्ड बेनिफ्राय इन्डियानिबो दङ एन्ड बेनिफ्राय जिके बेयाव दङ बेयाव जेनेरेल मेथामेटिक्स बेयाव गैया अके। नोंथांमोना कमान्डो लेभेलाव जेनेरेल मेथामेटिक्स बेयाव नुनो मोनासै थ' बेखौ नोंथांमोना जाहाथे गोसोआव लायो एन्ड बेनिफ्राय बर'जोंनो एग्जाम लिरनो मोनगोन आरो 1:5 नोंथांमोनखौ लेंहरगोन फिजिकेल टेस्टआव। दा लोगोफोर बे जाबाय फार्स्टआव एसआईना एग्जाम जायो बेनिफ्राय एग्जाम पास जाबासो फिजिकेल टेस्टआव 1/5 नोंथांमोनखौहाय लिंहरगोन अके। स' बेनिफ्राय फाइनाल लिस्टआव थांनो नोंथांमोना गासै 200नि गेजेराव बेसेबां नांगोन बेखौ नोंथांमोना नटिस खालामदो। दा एग्जामाव 100 बेनिफ्राय फिजिकेलाव 80 एन्ड साइकोमेट्रिक टेस्ट दङ कमान्डो लेभेलाव 200नि सिलेक्शन प्रसेस जागोन एन्ड बेनिफ्राय यूबी लेभेलाव बेसेबां जागोन अके जों बेखौबो नायगोन। दा कमान्डोआव नोंथांमोना 4.8 खारनांगोन 20 मिनिट्सआव हौवाफोरा स' बेखौ नोंथांमोना जाहाथे गोसोआव लायो बेनिफ्राय फैबाय थागोन भिडिअआ। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना लजिकेल रिजनिं एप्टिट्युड इंलिश कम्प्रिहेनसन बेनिफ्राय हिस्टरी अफ कालचार एन्ड आसाम बेबायदि दङ एन्ड बेनिफ्राय इन्डिया दङ एन्ड बेनिफ्राय जिके दङ यूबी लेभेलावबो बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन नोंथांमोना बेयाव जेनेरेल मेथामेटिक्स बेयाव नोंथांमोना नुनो मोनासै। स' बेनो जाबाय माखासे नोंथांमोननि सिलेबास आसाम फरेस्ट आरो आसाम फरेस्टआ ग्रेड 1 आरो आसाम पुलिस एसआई कमान्डो स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो आरो एग्जामखौ नोंथांमोना 2 एप्रिलाव मोजां होयो।